एसे फोरोंगिरि हिसाबै बा प्रिन्सिपाल हिसाबै जि सरकारा दायित्व होदों बेखौ मावनो हाफुंनायावहाय इनायनो खुसि मोनदों। बहुत दुखुनि बाथ्रा फैया। बिदाय समब्लाबो मालाबाबो मानसिया दुखु मोननो नाङा। दुखुआ खन्तेकियासो। अराय जिबनावहाय सासे फोरोंगिरि हिसाबैहाय अरायबो गोजोननाय, मिनिनाय, रंजानाय बेयावहायसो जोङो थानांगौ। गासैबो दुखुफोरखौ जुदि गोसोआव लायोब्ला जोङो सुबुं हिसाबै बे बुहुमाव थानो हानाय नङा। आरो आंनि साननाया बेनो, उननि समफ्रावबो आङो जोंनि जेसेबां फरायनाय फरायसा गथ'फोर दङ, जायफ्रा फाइनाल परिखा लिरगोन HSLCनि आरो हायार सेकेन्डारि फाइनाल लिरगोन, बिथां साफ्रोम गथ'फोरजों बा केन्डिडेटफोरजोंहाय आंनि जिउनिफ्राय सुबुरुन्थाइफोरखौ होनानै बिसोरखौ सासे मोजां सुबुं दानो थाखाय अरायबो सेस्था खालामनानै आंनि फरायसालि स्कुलनिफ्राय मिजिंथिनायखौ आङो कामना खालामबाय। नोंथांनि जिथुनाखि फोरोंगिरि फोथाराव बिबान बानजेननायनिफ्राय दिनैनि जोबथा बुब्लिसिम नोंथांनि मावबोनाय समाव माबाफोर जेंनाफोर बा माबा मोनसे मोजां खालामबोनो हादों, माबा मोनसे खहा जाबोनो हादों, माबा मोनसे मेम'रि दं नामा? बे बेलायावहाय बुंनो थाङोब्ला मानसिनि जिउआव अरायबो सुखु आरो दुखुजों सुजुजाखानायखा। फोरोंगिरि हिसाबै गोबां समस्यायावहाय गोग्लैखायो, नाथाय बेखौ नेवसिनानैहाय मावनो हानायासो सासे फोरोंगिरिनि हाबा। आरो बेखौहाय आङो मोनबोदों। अबिगथा हिसाबै गोखाबो दं, गोदैबो दङ, नाथाय बांसिनानो गोदैखौनो होननानैहाय बुंनो हायो। सासे प्रिन्सिपाल हिसाबै मोनसे स्कुलखौहाय गोजौ फारसे बा मोजां बा डेभेलप खालामनो थाखाय माबायदि प्रिन्सिपालनि गोनांथि जायो, बा सासे बेबायदि प्रिन्सिपाल माबायदि गोब्राब खामानि मावनो गोनां जायो? बुंनो थाङोब्ला प्रिन्सिपाल एबा गोरायुं हिसाबैहाय मोनसे स्कुलखौ सालायनो गावनो पांक्चुवेलिटि, सिनसियारिटि, फेइथफुल आरो अननाय, खुगायाव अरायबो मिनिस्लु, रागा दंब्लाबो रागाखौ नोङो कन्ट्रल खालामनानैहाय गथ'फोरनि मोजांनि थाखाय अराय साननो हाग्रा आरो गावनि फोरोंगिरि लोगोफोरजोंहाय अराय मोनसे एमिकेबल बा मोजां मोनसे थासारि दानानै लानानै नोङो मोजां फरायसालिखौ अरायबो सालायलांनो हायो। आरो आंनि जिबनाव बेफोरखौ आङो अरायबो मोजां नोजोर लाखिनानैहाय मावलांनो हानायावहाय आं साक्सेस होननानैहाय दिनै साननानै लानो हायो। जिथुनाखि नोंनिनो स्कुलनिनो बै माखासे स्टाफफोर, नोंजोंनो मावफाग्रा लोगोफोर, बिथांमोननिफ्राय नोंथाङा गोजान जानो गोनां जाबाय। स' बिथांमोनखौ नोंथाङा मा ग्रिटिंस होनो सानो बा मा मेसेज होनो सानो बिथांमोन? दिनैहाय आङो बिदायनि मोनसे फिसा मिटिंखौ एरेन्ज खालामदों आरो बे मिटिंनि समावहाय थारैनो आंनि जि कुलिग्सफोर, बे कुलिग्सफोरजोंहाय आंनि अननाय, मोजां मोननाय गासैफोरखौहाय शेयार खालामनानैहाय आं बिथांमोनखौ उननि समफ्राव बे बेंटल हायार सेकेन्डारि स्कुला अख्रां बिखायावहाय अलंबार हाथरखिफोरबायदि जोंनानै थानायनि मोनसे मिजिंथिनानै बिथांमोननो मोजां सुबुरुन्थाइखौसो बा मोजां खामानि मावलांनो थाखाय आं बिथांमोनखौहाय खावलायगोन। आरो बेयाव जेसेबांनाखि दाब दाब गामिनिफ्राय सोलोंथाइ लानो फैनाय गथ'फोर, बिथांमोनखौहाय मा मेसेज होनो सानो सार? बिथांमोनखौ अरायबो मोजां थासारियावहाय फरायनानैहाय आरो बेनिफ्राय जेब्ला बिसोरो सोलोंथाइ लानानै बारग'लांगोन आरो बे सोलोंथाइया जोंनि समाजखौ फोसाबनो हाग्रा मोनसे अस्त्रसो, बेखायनो बेनिफ्राय बिसोरो बारग'लाङोब्ला ससियेल चेन्जखौ थारैनो लाबोगोन होननानै आं मिजिंथिदों। आरो बिथांमोना बेबायदि हाबाफोरखौ जोंनि थुलुंगानाय मोननानै समाजावहाय मोजां खामानि मावगोन होनना मिजिंथिदों। गिबियावनो आङो हामबाय होननानै बुंदों नोंथांमोन बयखौबो, जेनाखि निउस चेनेल। आङो बे स्कुलावहाय 1994नि 6 जानुवारिहाय जइन लाफैदों आरो बे समनिफ्रायनो आङो बिथांखौ मोनबोनो हादों बे स्कुलावहाय, बेंटल हायार सेकेन्डारि स्कुलावहाय। आरो बिथांनि जेनाखि माखासे प्रिन्सिपाल्स एस ए टिचार हिसाबै
बेखौ आं नुनो मोनबोदों। बिथाङा गमामायैनो सासे बुंनो थाङोबा जायखौनाखि इंलिसाव आइडियेल टिचार होननानै बुङो बेबायदि आइडियेल टिचारखौ आं नुबोदों। बिथांनि जेनाखि माखासे डिउटिफोर दङ बे डिउटिफोरखौहाय मोजाङै मावबोदों एसे टिचार हिसाबै। प्रत्येक स्टुडेन्टफोरखौ बियो गावनि फिसाफोरखौ बेबायदि खांबोनायखौ आं नुनो मोनदों। फोरोंनायावनो होन मालाबाबो बिथाङा नेग्लेक्ट खालामाखै। थिग सम बायदिनो जेब्लानाखि घन्टा बुयो बे समावनो बिथाङा हाबोमोन प्रत्येक रुमावनो आरो गावनि जिनाखि फोरोंनांगौ बेखौ गोसो मोदोम जिउ होनानै फोरोंबोनायखौ आं नुनो मोनबोदों। बिथाङा बेबायदिनो गोबांथार क्लास टेस्ट आरो बेजों लोगोसे माखासे हम एसाइनमेन्ट हरदोंमोन जायफ्रानाखि मोनसे पार्टस आरो सोलोंथाइनि थाखायहाय। आरो बिथाङा गोबाव सम आं नुनो मोननायावहाय बिथाङा बेबायदिनो मावबोगासिनो दङ। आरो जेनाखि एभलिउसन बे एभलिउसन खालामनोबो बिथाङा गद गदयै नायोमोन। जेनाखि गोरोन्थिफोर बे गोरोन्थिफोरखौ बिथाङा माने स्टुडेन्टफोरनोहाय पइन्ट आउट खालामनानै होयोमोन बबे आयदायावहाय गोरोन्थि जादों आरो माबोरै सोलोंनांगौ बेनि सोमोन्दै। आरो फरिखा समावबो बा आनजादनि समावबो माबोरै लिरनांगौ बिनि सोमोन्दैबो बिथाङा फरायसाफोरनो गद गदयै खिन्थायोमोन। आरो बिथांनि बेबायदि नेरानेफोरा नाजानायावहाय आं नुनो मोनबोदों जाहैबाय जोंनि बे बेंटल हायार सेकेन्डारि स्कुला आंनि साननायावहाय आंनि नोजोरजोंहाय दावगानो हादों आरो बिनि बादैबो बिथाङा जोंनि जिनाखि गारायुं दङ प्रिन्सिपाल बे प्रिन्सिपालखौ जोबोद हेफाजाब होबायमोन बै समावहाय जेब्लानाखि एटि हिसाबै दङमोन। बिथांनि जिनाखि माखासे थोननाय बाथ्राफोर डिसिप्लिननि सोमोन्दै बा बिदिनो क' कारिकुलार एक्टिभिटिस बेबो बिथाङा जोबोद गोसो मोदोम जिउ होनानै मावबोगासिनो थादों। आं बेखौ नुबोदों। जेब्लानाखि स्कुल उइक जायो बा बेबायदिनो स्कुल एनुवेल स्कुल उइक जायो नङाब्ला बिदिनो माखासे सामार टुरनामेन्ट जायो बेबायदि खेला धुलाफ्रावबो आं नुनो मोनदों बिथाङा बेसेबांबा एक्टिभै बे माखासे खेला धुलाफ्रावहाय बाहागो लाबोनायखौहाय बिथाङा गावनो बेबायदि खस्थ' लानानै खेला गेलेग्राफोरखौहाय बिथाङा लानानै थाङोमोन आरो गोबां एनकारेजमेन्ट होनानै जोङो बिदिनो गोबांथार बिथांनि समावहाय जोङो खेला गेलेनायनि दारैहाय बिदिनो ट्रफिफोरबो मोनबोनायखौ जों नुनो मोनदों। बे ट्रफिफोर दा जोंनि स्कुलावनो दङ अफिसावहाय नोंथांमोना बेखौ नायला दा नुहैनो मोनगोन। बेबायदि माखासे बिथांमोना फोरोंनायजों लोगोसे क' कारिकुलार एक्टिभिटिसावबो आं नुबोनायनिफ्रायनो दिनैनि बे बिदाय लानाय फल'सिम आं बिथांखौ बेबायदि मावबोनायखौ नुनो मोनदों। आरो बिथाङा बिनि उनावहाय एटिनि उनावहाय भाइस प्रिन्सिपाल जादों। बे भाइस प्रिन्सिपालावबो बिथाङा एकाडेमिक इनचार्ज हिसाबै मोजाङै मावदों। आरो बिथाङा जेसेबांनाखि टिचार्सफोर दंमोन बे टिचार्सफ्रा बबे क्लासाव थांदों सोर थाङाखै बेखौ बिथाङा मोजाङै नोजोर होबोदों। जोंहा जेनाखि रुटिन दङ बे रुटिन बायदि क्लासा जादोंना जायाखै बबे क्लासावहाय एबसेन्ट दङ आरो जुदि सोरबाफोर जुदि सिए लादोंब्ला बिथाङा गावनो बे जायगायावहाय थांनानै माने फोरोंनायखौ जों नुनो मोनबोदों आरो। दा बेखायनो आङो बेखौ जोबोद माने आंनि गोसो सिंनिफ्राय हामबाय होननानै बुंनो थाखाय गोसो जादों। मानोना बिथांनि बेबायदि एकाडेमिक इनचार्ज हिसाबै मावबोनायावहाय जोंनि गोबां जेनाखि माखासे कलिगफोर दङ बे कलिगफ्राबो माने एक्टिभ जानो गोनां जानानै फैदों आरो। नङाबा बबेबा समावहाय जोङो एसे नेग्लेक्ट खालामनायखौ जों नुनो मोनो। खिन्थु जायनाखि लिड लाग्रा एकाडेमिक इनचार्ज गावनो जुदि एक्टिभब्ला दस्रा फोरोंगिरिफ्राबो बे एक्टिभ जानायनि चान्सखौ मोना। दा बेबायदि बेलायावहायबो आङो बिथांखौ नुनो मोनबोदों। बिथाङा गोबाङैनो बेबायदिनो कन्ट्रिबिउसन दङ एकाडेमिक इनचार्ज हिसाबै जानायावबो। आरो बिनि उनावहाय जेब्लानाखि बिथाङा बेबायदिनो गारायुं जायासै बिथाङा 4 बोसोर बेबायदिनो गारायुं जानानै फैबाय आरो दिनैहाय बेबायदिनो बिथाङा बे स्कुलनिफ्राय बेबायदिनो रिटायार्ड जाबाय। ओमफ्राय बे गारायुं जानाय समावबो आं नुनो मोनबोदों सासे एडमिनिस्ट्रेटिभ हिसाबै जेब्लानाखि गारायुं होननानै बुङो अब्ला मोनसे स्कुलनि गासिबो समस्त जेनाखि हाबाफारि बिथांनि सायावनो गोग्लैजोबो आरो। स्कुलनि डेभेलप जायि स्कुलनि रिजाल्टआ माबायदि जागोन गाज्रि जागोन ना मोजां जागोन बेबो गासिबो प्रिन्सिपालनि सायावनो गुथै दायथ'आ थायो आरो। दा बेबायदि हिसाबैबो जों नुनो मोननाय जाहैबाय बिथाङा एडमिनिस्ट्रेटिभ हिसाबैबो बे स्कुलखौहाय मोजाङै सोलिबोगासिनो थादों जों बेखौ नुनो मोनदों। जोंनि स्कुला जुदिबा बेबायदिनो
दस्रा स्कुलफोरनि कम्पेरिजन खालामनायावहाय जोंनि स्कुला एसे गोबाय गिदिर जानानै थांबाय नाथाय बेफोरो बेखौहाय जोङो हानायमानि बिथाङा जिनाखि एसे थाखा फैसा मोनो एनुवेल ग्रान्ट मोनो बे एनुवेल ग्रान्टजोंहाय माखासे बे बायनाय जिनायफोरखौ खालामबोगासिनो दङ आरो बेबायदि खालामनायनि थाखायसो जोथोन लानायनि थाखायसो दिनै बे स्कुला बेबायदि गसंनानै दङ जोङो आसा खालामदों उननि समफोरावहाय जुदि सरकारा जोंनि स्कुलाव जुदि फैयोब्ला बा नायफैयोब्ला अब्ला नुनो मोनगोन जोंनि जिनाखि माखासे स्कुलनि अबस्था बे स्कुलनि अबस्थाफोरखौ बिथांमोना एसे बेबायदिनो रांनि मदद होयोब्ला जोङो साबसिनै बे स्कुलनि इनफ्रास्ट्राकचारफोरखौ खालामनो हागोन होननानै जोङो बिसास खालामदों जिखुनु जादोआ बिथाङा दिनैहाय जिर'नि लाथ'बाय जिर'नि लाब्लाबो बिथाङा दा एसे सिगां जोंनि सिगाङाव बुंनानै थांबाय बिथाङा बे स्कुलनिफ्राय जानगारनाय जानाय नङा बिथाङा सब समय बे स्कुलजोंनो लोब्बा थागोन आरो बिथांहा मोनसे सिमां दङ बे स्कुलजों लोगोसे बे एरियानि जिनाखि सोलोंथाइनि जिनाखि दावगानाय बे दावगानायाव बिथाङा सासे गोग्गोम बाहागो लाग्रा मानसि जिखुनु मिथिं दावथिङाव बिथाङा जेब्लानाखि लिंहरजायो अब्ला मालाबा बिथाङा बेखौहाय फेलें खालामाखै थांदों आरो थांनानै ओनसोलनि जिनाखि डेभेलपमेन्टनि सोमोन्दै रायलायो बे डेभेलपमेन्टनि सोमोन्दै रायलायनायावबो बिथाङा बाहागो लादों दा बेखायनो जोङो बिथांखौ सासे साक्सेसफुल बेबायदिनो प्रिन्सिपाल होननानै आङो बेखौहाय आंनि गोसोनिफ्राय बुंनो हायो आरो बेबायदिनो आङो बिथांनि सायावहाय आंनि नुनायखौ आरो आंनि जिनाखि 94निफ्राय मावबोनानै दिनैसिम आं 29 बोसोर जाबाय बे 29 बोसोर जानायावहाय आंनि जिनाखि नोजोर बे नोजोरनिफ्राय आङो बेफोरखौ नुबोनायखाय आङो आंनि खुगाजोंनो दिनै बेखौहाय नोंथांमोननि सिगाङावहाय एक्सप्रेस बा बुंथिनाय जाबाय बेंटल हायार सेकेन्डारि स्कुलनि सिगां समाव सासे लोगो फोरोंगिरिमोन आरो दा नैबे समाव गोरायुं रहेन चन्द्र समफ्रामारि बिथाङा बेंटल हायार सेकेन्डारि स्कुलाव 37 गावनि फोरोंनायनि हाबाखौ मावदों आरो फैयै फैयै बिदिनो जोबथा जाबाय बे समाव जोङो जिल्ला एबसु आरो बेंटल दखरा एबसुनिफ्राय बिथांखौ जोंनि गाहाम हामलायनाय आरो मान बावनाय गांसे आर'नाइजों जों बेखौ मावफुंफैदों फरायसालियाव फैनानै आरो बिथाङा बे आंनिबो सासे फोरोंगिरि आङो बिथांजों थाखो 8निफ्राय थाखो 10सिम आं बिथांजों फोरोंजानो मोन्दों आं बे फरायसालिनिफ्रायनो आं हाइ स्कुल पास खालामदों जों मिथिगौ बिथाङा फोरोंगिरि हिसाबै माबादिमोन गावनि फरायसाफोरखौ बिथाङा गावनि असे फिसाबादि अननानै बिथाङा फोरोङोमोन आरो बिथांनि गुबै गुदि बाथ्रा होनना बुङोबा बिथाङा मालाबाबो डिसिप्लिनजों कमप्रमाइस जायामोन आरो जोंनि जिबनाव डिसिप्लिन होननायनि गियाना हाबदों होनब्ला बे फोरोंगिरि रहेन चन्द्रमारि सारनिफ्रायनो जोंनि गियानाव डिसिप्लिननि बाथ्राफ्रा हाबदों आरो जोंनि जिउनाव बिथाङा डिसिप्लिनखौ बिथाङा फोरोंबोदों होननानै जों गनायथि होनांगोन बेजों लोगोसे सैथोखौ अराय सैथो होनग्रा असैथोखौ असैथो होननानै अराय बुंग्रा खुनु नङि बुस्थुफोरजों कमप्रमाइस जायो रहेन चन्द्रमारि सारा सासे जों आसा खालामदों बिथाङा फोरोंनाय साख्रि जिबनाल' जोबदों साख्रि जिबन जोबनायनि उनाव बिथाङा माहारि आरो समाज फोसाबनायनि आरो सोलोंथाइ बिथिङाव खेंस्लायैबाबो गावनि माखासे सम थाबावनाय समफोराव खामानि मावगोन समाजा बिथांनि रोंगौथिनिफ्राय अबदान मोनगोन जों मिजिं खालामदों आरो समाज हिसाबैबो ओनसोल हिसाबैबो बेंटल ओनसोलनि बिथाङा सासे हाथरखि ओनसोलाव बिथाङा गोबां अबदान दं ओनसोलाव बिथाङा सोलोंथाइनि फरायसालियाव फोरोंगिरि मावनायनि अनगायैबो बिथाङा गोबां अबदान दङ आरो बै हाबाफोरखौ जों मावबाय थागोन आद्रा थाबावनाय जिउनि थाखाय बिथांखौ गाहाम हामलायनाय जासिनानै जों बेसिम नुजाफैदों नोंथांनि एरिया हिसाबै बिथांनि माबा मोनसे पजिटिभ केरेक्टार नोंथांनाव दं नामा गोसोआव दं नामा रहेन सारना मोनसे आं दहाय बुंबाय डिसिप्लिन बेजों कमप्रमाइस जाया गुबुन मोनसेया जायो बिथाङा बिराद हार्ड वर्किं जोङो सासे साख्रियाल मानसिया फुंनि 4-5 समाव बियो सिखारनानै फरायसालियाव फैनायनि सिगां बिथाङा मोनसे मैसो खुथि दङ बे मैसो खुथियाव गावनि खुथिनि गासिबो खामानिखौ मावनानै फोजोबखांनानै बियो 4:03 बाजिसोआवनो सिखारनानै थांनानै 6 बाजिसोआवबो न'सिम फैनानै गावनि साख्रिनि डिउटिनि खामानि मावो बिनि उनाव सानसे गाहाम बियो
सोलोंथाइनि फरायसालिनि गासैबो खामानिखौ मावजोबनानै हाजारखि मोनायाबामोन सानफ्रामबो बियो गावनि खुथिसिम मोनाबिलिसिम थाङो। दा बिनिफ्राय जों सोलोंनांगौ दं बियो जे रहेन समफ्रामारि सारा जेरैबायदि हार्ड वर्किं बिनिफ्राय जों गोबां सोलोंनांगौ। आङो नुवाखै सासे साख्रियाल मानसिया बेबायदि गोब्राब हार्ड वर्किं बेंटल ओनसोलाव आं नुवाखै। जोंबो सोलोंनो हायाखै। जों नाजाबाय थादों बेबायदि हार्ड वर्कार जानो थाखाय। बे जोंनि थाखाय मोनसे